खुलुमबाय लोगोफोर आंनि बड' ट्रेकिं एमबि इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों दिनैनि टपिकआनो जाहैबाय काइनमास्टार जिथु वाटारमार्क नुजानाय आगदा साइडआव बेखौ माबायदि रिमुभ खालामना जोंनि लग'खौ दोनना लानो हायो बिनि बागै नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ स्किप दाखालाम जोङो ओरैनो प्ले स्ट'राव थांनानै जिथु डाउनलड खालामना इनस्टल खालामबा नुनो मोनो काइनमास्टार जिथु आगदा साइडआव नुजायो जिथु जोंनि लग'खौ दोननो नागिरब्ला मान्थलि इयारलि फैसा बिनाय जायो अब्ला बे मान्थलि इयारलि फैसाखौ जों होआलासे जोंनि बे लग'खौ माबायदि दोननो हायो बिनि बागै भिडिअआ भिडिअखौ स्टार्ट खालाम प्ले स्ट'राव डाउनलड खालामबा जों माबायदि जायो नायनानै ला नै वाटारमार्कखौ खोमोनो नागिरदोंमोन नै बेफोरबायदि नुजाबाय 249 मन्थलि 1299 इयारलि बेफोरबायदि बिदों बेनिखायनो बेखौ जोंनो नाङा अब्ला बेलेग गुगोलाव थांनानै बेवहाय सार्च खालामदो नोंथाङा काइनमास्टार प्राइम बेफोरबायदि सार्च खालामदो बिनि उनाव बेवहाय मोनसे लिंक फैगोन नैबे फार्स्ट लिंकआव नोंथाङा दाबाय बिनि उनाव गाहायाव थां बेयाव गाहायाव थांखांनायनि उनाव नैबे डाउनलड काइनमास्टार प्राइमआव खेबसे थुना हो बिनि उनाव बेफोरबायदि फैबाय अब्ला नोंथाङा बेयाव 15 सेकेन्डसो नेनांगोन बिनि उनाव नेखांनानै बेवहाय डाउनलड फैगोन अब्ला बेवहाय थुना होबानो जाबाय अब्ला जों दसे सम नेनोसै बेफोरबायदि डाउनलड नुजाबाय अब्ला नैबे डाउनलडआव थुना हो गाहायाव बिनि उनाव गोजौथिंनिफ्राय बोख्लाय गोजौथिंनिफ्राय बोख्लायबा नैबेफोरबायदि नुजाबाय अब्ला बेवहाय काइनमास्टार प्राइम एपआ बेयाव डाउनलड जागासिनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर